खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो बर'नि गेजेराव गोदोनि समा फैफिनगासिनो दं नामा? गोदोनि समाव जानाय गावजों गाव एना एनि बुथारलायनाय मुगैलायनाय दावराव दावसिफोरा फिन आरोबाव बिटिसिआव सोमजिबावनो नागिरदों नामा? दासान्दि बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो पार्टिजों पार्टि गारि बुफायलायनाय, पार्टि मिरुखौ गाग्लोबहैनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। थारैनो गोजोन गोरोबथानि उनावबो बेफोरबादि गावजों गाव हिंसायारि जाथाया मानो जानो हमखो? गोबां समफोरावनो बिटिसि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा बिटिसिआव सान्थि फैबाय, गासैबो हारि माहारिनि खौसेथि फैबाय होनना बाथ्रा बुंबोबाय थादों। नाथाय दिनैनि दिनाव राजखान्थिखौ लानानै बर'जों बर' दावराव दावसि मानो जाबाय थाखो? बेबायदिनो चिरां जिल्ला निसिमा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि गुन्डागिरि खालामनाय जाथाय। बे खेबाव आरोबाव इउपिपिएलनि गुन्डागिरिफ्रा बिपिएफनि गारिखौ ग्लास बुफायदों आरो गारिफोरखौ गोबां खहा खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि गुन्डागिरिफोरा बिपिएफनि गारिखौ होसो होसो बुफाय बुसि खालामदों। बेनि फिथाइ महरै दासिम बिटिसिनि इएम रनजित बसुमतारीनि बिजामादै सोमखोर नार्जारिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ दुलाराय परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादा सानथौ बिजिरनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय बर' थुनलाइ मावख'आव 13 आरो 14 सेप्तेम्बर खालारखालि साननैनि हाबाफारिजों सानथौ बिजिरनाय हाबाफारि खुंलाङो दुलाराय परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादा। बे सानथौ बिजिरनाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि थामहिनबा फोसावदिं आफादनि दिदोम आफादगिरि बबानन्द ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव परबतजरानि गासै सा 90 पुर'हितफोरा बे सावरायमेलाव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गासै पुर'हितफोरनि यज्ञ होनाय समाव मख'नाय मोन्थोर बुंनाया मा ओंथि फोरमायो बेखौ लानानै रोखायै फोरमायनायखौ नुनो मोनदों। लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म फोसावनाय ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बादियैनो दिनैसिमबो परबतजरा हालामाव मोजाङैनो सोलिनाय बाथ्राखौ मेहेरगोनां जथुमायाव सावरायो। थामथि खौराङाव दङ बर'नि जारिमिनजों सोमोन्दो गोनां बर'नि आबुं सावथुन जांख्रिथायनि थैसाम 2 खौ बेखेवबाय। चिरां जिल्लानि बरलागाव गेलेग्रा फोथाराव थांनाय सानखालि प्रिमियार श'नि गेजेरजों सावथुनखौ रिलिज खालामबाय। मख'नो गोनां बाथ्रादि बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि बिथोनहैगिरि पंकज लाहारीनि स्ट'रि लिरनायाव आरडि मशन पिक्चार्स बेनाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 खौ बर'नि देंखोनि रानि सुलिखा बसुमतारीया प्रिमियार श'आव बाहागो लानायनि गेजेरजों बेखेवनानै होबाय। जेराव सुलिखा बसुमतारीया जांख्रिथायनि थैसाम सेथि खोन्दोखौबो बेखेवनानै होनो मोनदोंमोन होनना बिथांजोआ फोरमायदों। मख'नो गोनांबावदि जांख्रिथायनि थैसाम 2 आव गाहायै फाव खालामनाय आर्टिस्टफोराव दं सुखबिर खार्जि, लिंसार बसुमतारी, पुजि बसुमतारी, मनालिसा हाज'वारि, नेरसोन, माइखेल बिथांमोनजों लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा फाव खालामदों। लोगोसे बिथांमोना थांनाय सानखालिनि प्रिमियार श'आव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांबावदि थांनाय 2023 मायथाइयाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम सेथि खोन्दोआ रायजो राजाफोरजों गोबां अनसायजादोंमोन आरो बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हादोंमोन सावथुना। बेबादिनो बे बोसोरनि गोदानै दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोखौबो गोबां सावथुन नायगिरि एबा बर' अनसायगिरि रायजो राजाफोरा अनसायबावगोननि बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरा। जेराव गिबि खेब दिन्थिनाय एबा सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव 6,000निबो बांसिन रायजो राजाफोरा सावथुन नायनो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव पंकज लाहारीया बाहागो लानानै गोजोननायजों फोरमायदोंदि बर' हारिनि जारिमिना जोबाखै, बेनिखायनो जांख्रिथायनि थैसाम सावथुनाबो जोबाखै। फैगौ समफोराव जांख्रिथायनि थैसाम सावथुननि थामथि खोन्दो फैबावगोन होनना बुंदों पंकज लाहारीया। सनितपुर जिल्लानि सारिदुवारनि आवथानि सिङाव थानाय गोबां गामिफोरा हाजोनिफ्राय फैनाय दैबानाजों गोहोम गोग्लैनो गोनां जादों। हाजोआरि दैमानि बारायनाय दैया सपालगा, बगिजुलि, दवांगनी आरो दंसिकिलजों लोगोसे गोबां गामिफोरखौ खहा खालामदों। थांनाय हरनिफ्राय जागायजेननाय थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गोबां ओनसोलावनो गिथावना थासारि लाबोदों, जेराव गोबां दैबाना सोमजिदों। बेबायदिनो हाजो दैमानि दैनि थाखोआ बांनायनि जाहोनाव 100निबो बांसिन नखरफोरा दै सिङाव लोमसाव जानानै दं। दै बांनायनि जाहोनाव सपालगा गामिनि आमलगा दैमानि बान्दोआ बुखारलांजोब्बाय,
जेराव गोबांथार लोमसावहैदों। गिबि खेबनि थाखाय गामिनि सपा लगाया बान्दो बोहैलांनायनि जाहोनाव गोबांथार जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों रायजो राजाफोरा, जेराव थांलाय फैलाय हान्थामेला जेंनानि थाखाय जेंनायाव गोग्लैदों। बेजों लोगोसे गोबां न'फोराव दै जमा जाना थानायनि जाहोनाव थागिरिफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जानाय लोंनायनि बेलायाव। बे थासारियाव बियाबनि एमएलए पद्म हाजरिका बिथाङा थाबैनो सारिदुवारनि दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरखौ लोगो हमहैगोन। एमएलएआ थासारिखौ नायनानै जाग्रा आदारनि राहा खालामगोन होनना मिथि मोनदों। हादोरनि रांखान्थिनि थाखाय मोनसे मोजां खौरां। प्रडाक्शन लिंक इनसेन्टिभ थामहिनबा PLI स्किमआ भारतआव स्मार्टफन एक्सपर्ट खालामनायाव मोनसे गोदान रेकर्ड सोरजिदों। 2026 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनि गिबि 5 दानाव स्मार्टफन एक्सपर्टनि बेसेना 1 ट्रिलियनसिम सहैदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि आमेरिकाजों टेक्स दान्थे-बिदान्थेनि जाहोनाव एक्सपर्टआव गाज्रि थासारि सोमजिनायनि उनावबो PLI स्किमनि गेजेरजों सालायजानाय स्मार्टफन सेक्टरा 26थि राङारि बोसोरनि गिबि 5 दानाव 1 ट्रिलियन बारनो हादों होननानै सोरखारि खारिथिनि बादियै फोरमायथि होदों। बे अनजिमाया थांनाय राङारि बोसोरनि बे सानबा दाननि समफारिनिफ्राय 55% बांसिन, जाय 64,500 कोटिमोन। आइफननि थाखाय एप्पलनि मोननै कन्ट्रेक्ट बानायग्राफोर टाटा इलेक्ट्रनिक्स आरो फक्सकनआ बे समाव स्मार्टफन एक्सपर्टआव 75,000 कौटि एबा 75% बांसिन बिहोमा होदों। मख'नो गोनांदि PLI स्किमनि थांखिया मेक इन इन्डिया हाबाफारिनि गेजेरजों नखरारि दिहुनगिरिफोरखौ थुलुंगा होनाय आरो भारतखौ मुलुगनां हाथायाव बादायलु खालामनाय। स्मार्टफन एक्सपर्टआव 1 ट्रिलियन डलारनि माइल खुन्थिया बै थांखिनि जाफुंसारनायनि फारसे इसारा होदों। थांनाय हरनि समाव 14थि सोरांदुवार आरो 16 नंनि सिमा BTC बियाबनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थिनि दाङाबाजिजों लोब्बा थानायनि दायाव अरनजित बसुमतारी थामहिनबा बिआर पेरेंगानि बिजामादै सोमखोर नार्जारी आरो मावफार गामिनि गुबुन सासे सुबुं 45 बोसोर बैसोनि नरेन्द्र नार्जारीनि फिसाज्ला जाकट नार्जारीखौ चिरां पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथि मोनदों। सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस अक्षत गार्ग IPSआ BTC बिसायख'थियाव आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै मानिनानै सोलिनो थाखाय खावलायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।